खाम दाननाय हाबाफारि जागासिनो दं बैसागोनि थाखाय बिराद बुरजा रेडि खालामगासिनो दं दानगासिनो नैबेबो जागासिनो दङ जासिगोन जाहांबाय बे दं बे दं जागासिनो बिराद बुरजा दङ गंबैसे गासै 20ता गासै बैसागोनि गब्लंबाय सोर सोरनो नांगौ बुंहरलायदो बैसागोनि थाखाय रेडि खालामगासिनो दङ आबौआलाय मा खालामबाय दं अहिंसा मोन्थोरनि आथिङाव थाग्राया मा मोनलाय खोरोमबो बानायगासिनो दं सोरनोबा खोरोमफोर नांगौबा मोनगोन बिराद बुरजा बानायदों आं दिन्थिगासिनो र' बानायगासिनो दं कम्पानि गासिबो खोरोम जाजोबगोन माखासे जाखाबाय बिराद बुरजा दंफाङा दं गासै 20तासो दङ नैबे जाजोबगोन खोरोम जाखाजोबनाय गन्थंल' दोनांसिगौ नैबे जाथारनाय बियो 5 नाम्बार नै बिदि खालामदों बेबो दंफांनि बिराद मोजां सैखाजोबनाय नै बियो 7 नाम्बार जागोन जेनेबा खोरोमा एसे नाम्बारा खम जायो 8 नाम्बार बा 7 नाम्बार जायो आथिंजों ग्रोब लायो नालाय बेबो जाखाबाय सोरनोबा नांगौबा खोरोम बिराद मोजां हरनो हागोन जेरावखि थाया बे जाजोबगोन गासै बिराद बुरजा दं आरो बैयाव दानगासिनो दंबावो नैबे जाहैबाय खोरोमनि जखा बेयो 6 नाम्बार 5 नाम्बार फिसा माबायदि दाननो गुरै मिस्टुर दंफां बिराद गोरा नैबे अहिंसा मोन्थोरनि मानसि अहिंसा मोन्थोरा जन्त्र मन्त्र नैबेबो अहिंसा मोन्थोर जाजोबगोन जखा लादों नै जखा गंबेसे ओंखारगोन बेलाय 2 3 4 6ता 6 जराथाम जराथाम 6 12 18 21 22 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 56 जागोन 56 बा 26 आङो गिदिर नै बेबायदि मोननै जायाबा 7 नाम्बारखौ होयोबा गंथामा फंथारो बेयाव गंथामखा माबा जागोन गासै बाव 26 जरा 26 बारा मोनदों 26 जरानि बारा ओंखारनो हागौ बै फिसाया बांसिन 6था नुने एसे जौसिन जादों नामा खानाया थिगानो दं 6 3 18 6 3 18 ओमफ्राय बैयाव 10 जों 14 जों बेसेबां जायो सानजाबबा 14 28 बेबो खाम जाजोबगोन सोर सोरनो नांगौ बुंहरलायदो 42 जों 18 जों इथुखिनि जाबाय इसखिनि 42 जों 18 जों 60 पिस ओंखारा 60 पिसा 60 पिस ओंखारगोन बे गासिबो जोंनि कम्पानि सम्पुर्ण 30 जरा इजि एथ' बोलो होनानै बेखौ फलंजोबनांगौ गोरलै नामा
गुरैसोलै गोरा नङा दाननोसै बांसिन समजों जुजिनांगौ जायो खाम दानो होनबाथाय जेबो खस्थ' गैयाना जावनांगौल'सो जावनांगौल' थाइजौ बारदों दा गोसोआ जराखि बिबावो ना नोंहाबोथ' खस्थ' गैयाना जेबो गैया देनांगौल'सो ना देनांगौल' ओमफ्राय ओरै बोनांगौ आरो माबायदि मोनदों बोलो होनानै ओइलाय सासे दंबावो नै दानग्राया दानख्रुबग्राया दंफां हरै हायैनि लाजि बारदों मानसिया देनजारलै बे मानसिया बोलो होनायाव नै एसे देखायलाय नामजालखौ देलाय बहन गंसे जाबाय माथो नोंनिया नै बियो 1 केजि हाथुरा नै बेखौ दानग्रा अस्त्र माबायदि जायो बिनि मोखाङा एसे देमनाय बेखौबो हासिगोन ना सिखुमानो सांबा गिदिर बेनि साइजआ 12 बियो बिराद मिडियाम साइज बयनिबो डिमान्ड बियो बे साइजआ नुबानो नै दामखौ नुखायोना साइजखौ 12-10 गासिबो 12-10 एक्साइज बानायजोबदों नै बेबो खोरोम जागोन अहिंसा मोन्थोरनि ओइ नारेंखल लाना फैब्रा थां नारेंखल आं नांथारगौलै मोनथों थाङाबा नाटकखौ होनबा फोजोबथ'नोसै जायखिजाया नांगौ खबर लालायलायदो नाम्बाराथ' दंखायोआनोसै आं कन्टेक्ट होखागोन बेनो जोंना देराया नै मा मेचिन दंथाय सेस होमबा बाय